जोङो गासिबो साननानै दङ जों राजु नार्जारिनोनो होगोन। बिपिएफआ मोननै बाहागोआव राननानै दङ। बेसेबांबा गिदिर हिमालय हाजो बायदि बिपिएफनि मोनसे बाहागोआ जायफ्रा जनानै दंबाय थायो बिथांमोना फैखांगासिनो दङ। बे माने गावनि गाननाय जि गामसा, गोदोनायाव लाग्रा जि गामसा, जोंनि बर' हारिनि आरनाइ, आरनाइजों बियो आथिं सुदों। फुंनि 6था बाजिनिफ्राय फुंनि 3था बाजिसिम बिथाङा जौ गेला लोङै लोङै खर'आ कमप्लिट डेमेज। सोरनि गोसोआ गेसाव, सोरनि मेलेमा गेसाव, बेखौहाय आरो जोंनि बिटिआर रायजोआ गासिबो मोजां मिथियो। जेबो गिदिर बाथ्रा गैया आरो जेबो माने जोङो साननांगौ बाथ्राबो गैया। बोसोरसेनि सिगाङावनो बहुदआनो हयथ' आंनि खुगाजों खोनाखादों जे फैगौ समाव बिपिएफआ मोननै जानो थांगासिनो दङ। बेखौहाय मैया हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्रायनो गासैबो बिटिआरनि रायजोआ मिथिबाय जे बिपिएफआ मोननै बाहागोआव राननानै दङ आरो फैगौ से दाननि गेजेराव मोनसे बाहागोआ जोंनि इउपिपिएल दोलोखौ तथा बिजेपि आरो इउपिपिएल आरो एजिपिनि जि जोंनि केन्डिडेट बिथांखौ सापर्ट होनो थाखाय बेसेबांबा गिदिर हिमालय हाजो बायदि बिपिएफनि मोनसे बाहागोआ जायफ्रा जनानै दंबाय थायो बिथांमोना फैनो थांगासिनो दङ। बेसो सबसाय माने गोदान बाथ्रा आरो सबनिसाय इन्टारेस्टिं जोंनि बे बिटिआरनि राजनितिकआव बेसो जानो थांगासिनो दङ। जों अनेक समाय जों बे खोथाखौ खोनाबोबाय थादों। बिथाङा बे खोथाखौ माने जाम्बा टाइपनि खोथाखौ बुंबाय थायो। खारन जोङो जोंनि एसअपिडिनि जि रां, बे रांखौ प्रत्येक बोसोरावनो जों खामानि मावनानै जों फोजोबनो हादों आरो अलरेडि जोंनो आसाम सरकारनिफ्राय, जिहेथु जोंहा आसाम सरकारजों बिराद मोजां मोनसे सोमोन्दो दङ, थांनाय बोसोराव जोङो 500 कौटि रां मोननो हादों। बे बाराव अलरेडि 500 कौटि एडिसनेल थाखा जोंनो होनो हादों आरो डिसेम्बर दानाव 700 कौटि रां आरोबाव जोंनो आसाम सरकारा होदों। मानो होदों? जों बाहायनो हानायखायसो होदों। जोंनि खामानिया सार'फारै मोजां जानायखायसो होदों। सार'फाले मोनसे नायथावथाव समायना मोनसे प्रत्येकथा गामिफ्रावनो खामानि जानायखौ नुनानैसो आरो टुरिजिम सेक्टराव जोबोद डेभेलप जानायखौ नुनानैसो, इडुकेसन सेक्टराव जोबोद डेभेलप जानायखौ नुनानैसो जोंनो स्टेटनिफ्रायनो एभेलेबोल थाखा जोंनो होदों आरो जों बेखौ फैसाखौ मोजां माने रायजोफोरनो बाहायगासिनो दङ आरोखि। बेथ' सैथो। जोङो क'क्राझार समस्थिखौ अलरेडि जोङो दिनैनिफ्राय से बोसोर आगोलनिफ्रायनो बुंगासिनो दङ जे इउपिपिएलनि आरो दरं आरो अदालगुरिया बेयो बिजेपिनि। बे खोथाखौ दिनैनि खोथा नङा, बे खोथाखौ बोसोरसे सिगांनिफ्रायनो मिटिंनि गेजेरजों जों बे खोथाखौ बुंबोगासिनो दंखायो जे जोङो बिराद माने गिदिर माने अनजिमा लानानै जों क'क्राझार समस्थिखौ देरहागोन आरो अदालगुरिखौबो जोबोद गिदिर माने अनजिमा लानानै जोङो देरहाहोनायनि जानि जोंनि गासैबो दोलोनि कर्मिफ्रा बे खामानिखौ मावगासिनो दं। बे अनलायनानै रानलायनाय। बे अनलायनानै रानलायनाय, 100% अनलायनानै रानलायनाय। खारन जों मोननैयावबो जों मोना। मानो मोना? खारन जोंहा जिहेथु आगोलनिफ्रायनो क'क्राझार समस्थिया जोंनि जाना दंखायोमोन आरो अदालगुरि समस्थियाव गोदोनि जि समस्थिमोन, बे समस्थियाव जोंनि केन्डिडेट गैखायामोन। बेखायनो बे हिसाबैनो जों बे खामानिखौ मावदों आरोखि। आथिं सुनाय खोथाखौ जों गासिबो नुखादों। खैदिनमान आगोलाव हाग्रामाया अबे जायगायाव थांनानै ओरैहाय बम्बे ना दिल्ली ना मा बहाबा ना मा ना नागपुर ना माबा, बेवहाय जोंखौ नुदों। बे माने गावनि गाननाय जि गामसा, गोदोनायाव लाग्रा जि गामसा, जोंनि बर' हारिनि आरनाइ, आरनाइजों बियो आथिं सुदों। जों बेखौ बयबो नुदों। गथिखे आथिं सुग्राया सोर, बेखौ जोंहा बिराद बुंनांगौ गैया। जोंनि बिटिआरनि रायजो राजाया गासैबो मिथिखागौ आरोखि। जौ फाग्ला, मोनाबिलिनि 6था बाजिनिफ्राय फुंनि 3था बाजिसिम बिथाङा जौ गेला लोङै लोङै खर'आ कमप्लिट डेमेज आरो बिनि खोथाया दिनैनि दिनाव जेबो माने रज'लिया आरो जों हानि पात्ताखौ होग्रासो मानसि। मैया जों बाक्सायाव 400 माने रायजो राजाफोरनो सिब्रुबारि होननाय जायगायाव जोङो 14 बिगानिफ्राय 15 बिगायालागै जोङो हा पात्ता होदों आरो सबनकाटा, भुटानकुटि, ओमफ्राय सालबारि बे ओनसोलाव फैगौ मासावनो खमैबो 700 रायजो राजानो आरोबाव जों हा पात्ता होनो थांगासिनो दङ। दा हा पात्ताखौ 17 बोसोराव खिन्थु बिथांमोना रावनोबो होफेराखै। सिब्रुबारि बायदि गामियाव दिनै 30 बोसोर जालांबाय बर' रायजोआ जुग जुग बेवहाय रायजो जानाया, खिन्थु बिथाङा 30 बोसोराव 17 बोसोरानो सरखार खालामबाय, थेवबाबो बिथाङा हानि पात्ता गांसेबो होआखै। दिनै दारागावनि रायजोफोरनो, दिनै भुटानकुटिनि रायजोफोरनो मालाबाबो बिथाङा हा पात्ता होआखै। खिन्थु मानगोनां प्रमद बर' बिथाङा नैबे फैगौ दाननि। माने नभेम्बर दाननि आगोल आगोलनो गासैबो हा पाट्टाखौ होनो थांगासिनो दङ। दा गथिखे बेनिफ्राय रायजोफ्रा स्पस्त'खा, सोरनि गोसोआ गेसाव, सोरनि मेलेमा गेसाव, बेखौहाय आरो जोंनि बिटिआर रायजोआ गासिबो मोजां मिथिगौ आरोखि। दासिमबो सिद्धान्त लायाखै, बेयाव एसे समाय दंबावो। फैगौ दाननि जोबथि फालि बे सिद्धान्तआ जागोन। जोंहा केन्डिडेट जानो गोनां गोबां मोजां मोजां मानसिफोर दङ। दा बेफोरनि गेजेरावनो जोङो सासेखौ थिग खालामनानै होनाय जागोन आरो। राजु नार्जारिनो होगोन नामा? जोङो गासिबो साननानै दङ जों राजु नार्जारिनोनो होगोन, खिन्थु समा थिनगोन, माने बिथाङा खाफालबो नांगोन, बिथाङा माने एसे माने बोथोरनिबो अननाय नांदेरगोन। जोंथ' गासिबो लुगैदों राजु नार्जारियानो जानांगौ होननानै, नार्जारि जानांगौ आरोखि। बरगयारिया सासे गेसाव बेदर जाग्रा मानसि। बाक्सानि गासैबो गथ' गथाय, बिमा बिफा, बुरि बोराय गासैबो मिथिगौ खाम्फाया बहा बहा गेसाव बेदर जानो बेरायो। गोजोन्थों दे। दोलोआ गेसाव बेदर जानानै मोजां मोनग्रा मोनसे पार्टि, आरो बे गेसाव बेदरनि साप्लाय होग्राया खाम्फा, मा नाम बेना, बरगयारि, खाम्फा बरगयारि। ओरैनोथ' सिनायो, खिन्थु आं सिनायनायजों लोगोसे बेखौबो मिथिगौ बिथाङा बेदर गेसाव बिपिएफ दोलोखौ जाहोनायाव गोबां माने एक्टिभलि नांथाबबाय थायो, बेखौ जोंबो मिथिगौ आरोखि। जायगाखौ खोन्थाहोग्रा जायगा उनाव मिथिसिगोन।